जोङो ओंखारबाय ओरै नैबे हाबायावसो आरोना जारखि जायगा बायहैखा आरोना जारखि गोनांखालाना सानसे लांफाखासै आंखौ नोंथाङा बेयाव फैना माबायदि मोन्दों बे उन्दैखौ सिबावसो आं नोंथाङा बेयाव फैना माबायदि मोन्दों सिबावसो मोजां मोनदों ना बेखौ नुनानै बिराद मोजां ना जोंना नै आरएन ब्लग दंबाय आरोना आरएन ब्लग नोंथाङा बेयाव फैना माबायदि मोन्दों बरिया बिराद मोजां ना जायगाफ्राव बे बावबायसो आं बावबायसो नै होमबालाय बेखौ दोनलासै आरएन ब्लगखौ दोनलासै बेयाव बिराद मोजां खारना बहुत गोजान गोजाननि नायनो फैयो आरोखि जों बेरायलागासिनो दङ जोंना नै आरएन ब्लग इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामहो आरोना लाइक खालामाखै लाइक खालामना हो साबस्क्राइब खालाय आरोना आरो जोंना नै फंबाय दङ फोथायसा बर' नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना हो आरोखि साबस्क्राइब गावस्लाना हो गावस्लाबायना हो आरोना बरिया जोङो ओरै गोजौ नायखांबाय ओमफ्राय ओंखारबाय आरोना जोङो ओरै गाहायजों ओंखारबाय नै गासिबो ओंखारजोब्बाय ओमफ्राय माखासे दङ बहा थांखो मिथिया थालांबाय बिसोरो जों हले थांबाय आरोखि ना माखासे बुस्थु नङा बन्द' खालामबाय आं नैबे डिजाइनखौ देखायनो आरोना बार बरिया खारोना गोजौआव जायाखिसै बिराद मोजां साजायखानाय आरोना जायाखिसै गासिबो वान्डारफुल भिउस बरिया खारोना सिङाव बे फार्स्ट गेट हाबनायनि माबा आरोना रड हाबनायनि ओरै माबाय आरोखि ना ओंखारबोबाय जों फै ओरै बेरायसै फै माखासे बुंदोंसो आरोना माखासे हगारदों बिदि आरोखि जोङो ओंखारबाय नै मोजां आरोना ओमफ्राय ओरै जोङो एसे नायलानोसै गार्डेनाव आरोना बैयाव फैदों बेखौ नायनायनि आरोखि ना नोंथांमोना भिडिअ थाबाय थाबाय जाबाय नैबे फुराना जिनिस दंना जोबोनि माने गोदोनि औवाजों बाहायग्रा आरोना दावबाय दखानाव आरोखि बिदिनो माने जोङो ओंखारबोबाय ओरै नायसै नुवाना बेखौ मोजां बैखौ लाफागौ जोंना फंबायमोना सेलफि लागासिनो नै फट' लागासिनो आरोना थाबायगासिनो जोङो ओरै भिउफ्रा बिदि आरोखि ना बरियाखा बेरायनो नोंथांमोनाबो मालाबा फैनो गोसोबा फैनो हागोन आरोना ट्रेना बारा लाया बांद्राय गलगन्सनिफ्राय माबाल' लायो आरोखि 35 थाखाल' लायो ट्रेन भाराया ओरै माबाया आरोखि ना टिकेटआ बिदि आरोखि आरामसे फैनो हायो ओमफ्राय बेनिफ्राय बारा लाया 20 थाखा लायो माबाया गारि भाराया आरोना बिदि आरोखि जों ओरै बेरायलांनो एसे थाबायगासिनो दङ जोङो ओरै थाबायगासिनो दङ ओरैनो जोंना फट' खेबग्राया नायदो आसलसो फट' खेबग्रा गोगोमसिना ओरै फट' लादो आरोना फंबाया जोंना आरोखि फुख्रियाव थांनायनि आरोना खासियाव दं होनदोंमोन मैना नुवा नायनायनि बिदि आरोखि थांगासिनो दं जों बेरायगासिनो माने नैबे ओरै बेक साइड आरोना जिरायग्रा बिराद मोजां बिदि आरोखि नैबे हाबला नायो जों बिदि आरोखि ना बयबो दंलायो नै बेरायनो बोराय बुरै गासिबो दंलायो सेंग्रा सिख्ला बिदि आरोखि ना माने गोजान गोजाननिफ्राय बेरायनो फैजोबनाय जोंबो थाबायगासिनो दं नै बिदि आरोखि ना नैबो फुख्रि दं आरोखि ना बिदि आरोखि जों बेखौ नायनानै ओरैनो बे फुख्रिया बेनो बिराद मोजांखा जों थाबायगासिनो दं आरोना बिदि आरोखि मालाय जरा जराथार नै
फुख्रिया बेनो आरोखि ना जोङो थाबायलागासिनो दं नै जोंना आरनाय ब्लगाबो जोंना ब्लग बानायगासिनो दङ समफ्राबो बिराद मोजां मोजां ओमफ्राय ओरै जिरायग्रा होदों आरोना सिट साइडआव बिदि आरोखि ओमफ्राय मालाय नै फट' लादों मादों बिदि आरोखि ना जों थाबायगासिनो दं साफा साफाफोर नाय सिख्लाफ्रा बिदि आरोखि नैबो बड' मा मालिदों मिथियालै सानैसो जों बारा बिदिखौ सिनाया बिदि आरोखि जों ओरै थांगासिनो मालाय जरा जराफोर बिदि आरोखि ना बिमा बिफा नुबा दाय गैया दे बाबमोन नानिमोन नोंसिना बिमा बिफाया नुयोबा दाय गैया दे माने भिडिअ'सो नालाय थाफाजोबो बयबो बिदि आरोखि थाबायगासिनो दं नै बिदि आरोखि कुचबिहार राजबारि ना बिराद मोजां आरोना बेरायनाय जायगाफ्रा बिदि आरोखि जों ओरै थुरि दं नालाय फुख्रिया माबाजोब्बाय आरोना ओरैबो खासेव आगोलाव दंमोन नामा दा गैला गोरलै बिदि आरोखि ना ओइ खाथि नायबावासो जोङो ओरैनो गोजाननिफ्राय नायबाय आरोखि थाबायगासिनो आरोना जों बिदि आरोखि ओमफ्राय नैबो फुख्रि दं नै खासेव होनाय फुख्रिया बेसे नामाथाय बिराद मोजां ना थाबायगासिनो दं बेनो बिसोर थाबायगोन बोरै थाबायनाय बेरायनाय आरोखि ना बिदिनो ओरै फुख्रिया नै ओरै खहै आरोखि ना बिराद मोजां बिदि आरोखि जोंना ज' ज' थाबायगासिनो दं गासिबो बिदि आरोखि ना जोंबो बेरायदों